मा गोसो जानानै हाबा नों आदायानो जुदि हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामना थैनो हादोंबा आं मानो हाया बांला केम्पनि आरो बांलादेश केम्पनि आरो ना बियो बांलादेश मेथेला होनब्रा मेथेला खुलुमबाय लोगोफोर अब्ला भिडिअखौ जागायनि नैबेबो आरोबाव मोनसे जायगा पर्बत जरा एरियानि तुलसि जरा होननाय मोनसे गामि बे गामियावहाय सासे गार' सुबुं बिथाङा NDFB मोन एबा गार' जानानैबो गुबुन हारिनि जानानैबो बर'नि थाखाय सेक्रिफाइस खालायदोंमोन बर'नि थाखाय माने बावसोमनाय सासे सुबुं दा बिथांहाबो माने रिहेबिलिटेसन मोनाखै होननानै खोनानो मोनदों बे नखरानो जाहैबाय एक्स NDFB एस थुंगे बिथाङा थुंगेयाखै दङ थुंगे लाङाखै नामासो थुंगे नैबेनो जाहैबाय नै बिथांमोननि बे न' गार' नखर आरो बे नै एस थुंगे आदायाथ' बेनो जाहैबाय नै गोजोन्थों एस थुंगे आरो ओमफ्राय आरो मिथिदों बेनि बिदायाबो माबामोन NDFB मोन ओमफ्राय थैनानै थांबाय दा ओमफ्राय नोंनि बिदायाबो NDFB मोन ने NDFB मोन मा नाममोन सोदोब ए बर'नि लादोंमोन नामखौ नामा एस सोदोबमोन ओमफ्राय बेबो थैनानै थांबाय दा थैनानै थांबाय ओमफ्राय बे थैनानै थांनायनि मुंख्लंनि फैसा मोनदोंना मोनाखै बेखौबो मोनाखैनो बिथांमोनहा जोबोद दुखुथिया दा न'नि अबस्थायाबो बे नै नोंसिनि बे जाहैबाय पर्बत जरा एरियानि मा होनो तुलसि जरा गामिनि बे जाहैबाय नैबे बिसिनि न' नै बिसोरो सोर बियानै जायो फिसौ ए बेबायदिनो ओरैहायबो दैखरफोरा एसे गोथौनो ओमफ्राय बिसिनिया बेसे गोथौ नायनि बैनो हनै गोथौआनो अब्लाबो माने ओरै जोंनि साइडनिफ्राय एसे गोथौसिन ओरैहाय दैखरा गोथौआवसो मोनो आरो दैखौहाय बे नों सोरनि फट' दिन्थिनो नागिरदों आदा सोदोब माने आफादाव थानाय समावनि ना मालानि बे फट'आ आफादाव थानाय समनि बे बांलादेशआव थानायनि हालौगाटनि आरोना बियो हालौगाट बे सोरमोन बे गुथाल राभा आच्छा बे मा गिर्जायाव हाबा लानाय नामा गिर्जायाव हाबा लानाय नङा बे माबा न'आवसो बे माबानि बे बेलबंनि न'आव माबा प्रेयार खालामनायाव प्रेयार खालामनाय समाव दे बेनो ने बेनो बे माबा बेलबंनि न'आवनो बेबो माबा कम्पिउटार सोलोंनाय आरो ओमफ्राय बे माबा बे डाकायाव माबायाव स्टुडिअ फटक लानाय बांलादेशनि डाक्कायाव ओमफ्राय बेबो हनै माबा बे गिर्जा खालामनाय आरो ना बे जाहैबाय बांलादेश माबा दलापानि होननायाव बिनानाव हिसाबै माबा लेंनाय बेजों फट' लानायनि ओमफ्राय बेखौथ' आंबो सिन मोनला बांला केम्पनि बांलादेश केम्पनि आरो ना बियो बांलादेश केम्पआवनि आंनि सिनायनो मोननायाव बेयाव दङ नैबाव माबा दङ गुथाल राभा दङ ओमफ्राय सोदोब दङ मोन्थोर दङ ओमफ्राय बेफोरखौथ' जायखिया गासिबो NDFBफोर बेफोर बांलादेशनि जोब आरो गासिबो बांलादेशआवनि फट' सोदोबा बेनोमोन एस सोदोब बेनोमोन नै महराबो एखे नायनो हागोन नै बिदा फंबाय एखेमोन बेलाय बे सिगां हाबा नों सिगां हाबा आफादाव बे सिगां नांदों ओमफ्राय थैखांनानै हाबा ना आङो थैखांना हाबदों नों दा थैखांनानै मा गोसो जानानै हाबा नों आदायानो जुदि हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामना थैनो हादोंबा आं मानो हाया आंबो नांगोन आंबो जुजिगोन हारिनि थाखाय होननानै आं थांदों बिनिफ्राय दा दिनै मा मोनखो नोङो दिनै हारिनि थाखाय नांना फैदों जुजिनानै फैदों मेगनाव मोदै लानानैबाबो गाव गावनि गोसोखौ हमथानानै दङ जेखिनि सरकारनि बिथोन बायदि रिहेबिलिटेसन मोननांगौमोन मुंख्लंनिबो गैया गोथांनिबो गैया दिनैसिमाव दा मा खावलायनो सानो बेखौनो आङो खावलायनो सानो सरकारनि फारसे जाहाथे गोख्रैनो बे माबाखौ जोंनो होनांगौ आरो होआब्ला जों गोख्रोङै बिथोन लानाय जागोन आच्छा बे जाहैबाय मा होनोमोनलाय एस सोदोब एबा सुथुर ना माबा नाममोननो ओमफ्राय थुंगेनि बिमाबो होन एस थुंगे बिदा फंबाय बिसोरो बिसिनि बिमा नैबे आयंआ बेबायदि आरो सिगां माब्ला लोगो मोनामोन जोबथा लास्ट लोगो मोननाया आफादनाव हाबनानै खय बोसोरजों थैया मेरला बोसोर थादों आफादनाव बेनि उनावसो थैदों महाय थैया बांलादेशआव गोथै सह'खौ मोनबोदों नुवाखिसै
मोनबोआखिसै सियानि फरायाव बे सप्तासे फरायाव ओंखारलाङा बे अमाया नानिनि ना अमाबो फिसियो गार'फोराबो अमा फिसियो जौबो सङो नामा नोंसिनिलाय जौ सङा नाफाम बानायो दा नाफाम बानायो ओमफ्राय जौखौला सङा ने जौखौ सङा रोङो ना रोङा रोङाबो ओमफ्राय लोंनोबो मोनखाया ओमफ्राय नोंसिनाथ' खृष्टानसो औ खृष्टानसो औ बापटिस्ट दा नोंसिना औ जोंना बापटिस्ट बिराद अमा फिसियो दै बिसोरबो नै गार'फोराबो बेलाय बेयावबो अमा मासे बावनाय थावख्रि ना मा होनो ख्रिस्टमासाव जानांगौ नालाय ख्रिस्टमासाव जानोगोन औ बेखौ जानो मोनस्लाबहैनाय नंलिना नै गोलैनो दं गोरलैलाबो उफाय गैला बायनो फैसानो गैयाबा औ बेखौनो जानायसै बेखौनो जानोसै थो दा गार'फोरनि ओंखाम संग्राया माबायदि माथो जोंनि बायदि एखेयानो अदाबनि सायाव ना फोरानो मा अदाबनि सायाव दै सान्द्रि खानानै ना फोरानो बिदि सान्द्रियाव सायाव अदाबनि सायाव ना फोराननाया बे दङ नै बेयावलाय मा दं बेयाव ओरैनो माबा बायदिसिना बानलु गोरानफोर बानलु गोरान बेबायदि आरो ने ओमफ्राय माबा अखा हानाय बोथोर नालाय खबायाबो सिबाय थायो माबा खबाइखौ अदाबाव दोनना फोराननाय खबाइखौबो फोरानो औ आच्छा खबाइयादि सिबा खबाइ बायो नालाय ओंखायनो खबाइखौ फोरानो ओमफ्राय इजों माबाफोर खारै थायो ओरै नाफाम थायो ओरै संख्रि थायो नाफाम खारै संख्रि बानलु बेफोरबायदि थायो नै बेफोराव नाफाम थायो बेखौ जोङो बांद्राय जाया थावखौ बारा जाया थावखौ बांद्राय जाया रुयो नामा औ रुनानै जायो बयल बांसिन जायो जों माने नर्मालानो ओंखाम संग्राया बिसिनाया माने फ्राय जोंनि बर'फोरनि बायदियानो होनजायो आरो माने एसेबां डिफारेन्स आं नुवाखै नै बेलाय बिदिल' नै गाहायाव अदाब गोजौआवहाय ना बेदर फोरानग्रा नै नाबो दङ नै बेनिफ्राय जोंने नैबे आदा एस थुंगेनावहाय जोङो एसे माबा बिदोंमोन नोंसिनि कालसारनि नाफाम गार'नि नाफाम जों जानो लुबैदों दहाय जाबाय गोथाव मोनदों मा होनदोंमोन ओंख्रि नामा नाफाम बिथि स्पेशेल ओंख्रि स्पेशेल ओमफ्राय दा बेजोंनो नाफाम बिथि बानायनानै जाहोनांगौ आदावफ्रिया बेखौनो लाना थांसै औ जों बेखौ लानानै थांनायसै आरो जाहैनायसै दे गार'फोरनि नाफाम दे हरदो दे मेथेला माने खुलुमबाय गोजोन्थों गोजोन्थों अब्ला जों थाङो ओंखारफिनबाय थाथ'दो होमब्लाने आयं थाथ'दो होमब्ला दे नैबो माबा मोनसे बिबार डेक'रेसननि बिफां दङलै नै बिराद गोजौ बाब आंनिफ्राय जौसिन जागोनदां मथा मथि बिराद गोजौ नै